फिसाज्लाखौ नायनानैहाय गुमैखौ गोसोखाङोना गोसोखाङा गेटजों बिदि नाहरो बियो हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे व्लग लानानै फैलायबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ सब्सक्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दे होमबा दिनैनि व्लगखौ स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बावखुंग्रि हाजो नाहरनि फै नै बावखुंग्रि हाजोआ आंथ' थांफेरनो मोनाखै दाबोनो बेयाव नायनानै थानोसै आङो गुफुर न' नुहुरनाया बेयाव थायोमोन आं जा बार बारदों जों सोलिगासिनो जोंना दा ओमफ्राय आं दसे बार जानो होननानै फैदों आरोना बेयावहाय नै अखाबो हाबावबायसो नै अखा हाबाय नै बड'लेण्ड रादाबा अखा हाबाय हस्टेल बियो डेली मार्केटआव सिखिरिफोरनिफ्राय आङो दा ओंखारबोबाय एकदम फुङावहाय गुदुं गालदां मावनायसोलाय थांनोसैलाय आङो नै माबा माबि लानांगौ दङ दा नोंथांमोनजों आं शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे जा मावनाय जा माबाना बेयावहाय नै माबायाहाय मा होनो टट'आहाय बिराद मावो समखौबो जासोगारो खोनासोला ओमफ्राय नै थांनोसै आङो ओरै लाइनफोर बारलांनो नागिरदों आरोना दिना हयले बहुद बार बारसोगारदों दा माने अखाबो हादोंमोन दाथ' एसे सिगांहाय दा अखाया गैलालाय आरोना आं ओंखारबोनाय समावहाय दहायथ' अखा हादोंमोन आं जेब्ला सिख्लाव दंमोन अखा हादोंमोन आरोना दा आङो फैनायावहाय अखा लोगो मोनासै दा नै आं मोनसे जिनिस लायनो नागिरदों ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आङो होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दै नै आङो बेबायदि टट' गाखोयोबा गारि गाखोयोबा बेबायदि गारि नाम्बार मालायनि गारि नाम्बार ओमफ्राय दखाननि नामफोरखौ माने फरायफ्लांबाय थायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना बेबायदि फरायफ्लाङा आङो मालायनि गारि नाम्बारफोरखौ फरायफ्लांलाबाय थायो बेबायदि आराम जिरायनानै थाङोबा गारियाव मा होनो बिदि टट'फ्राव गाखोयोब्ला रिक्साफ्राव गाखोयोबा माने आराम जिरायनायल'बा माने बिदि फरायलांबाय थाफ्लाङो आरोना मा सल'थाय आंबो मिन्थिया मानो फरायफ्लाङो टाउनावबाथाय बिदिनो हेंजें हेंजां आयौ गारि गाबनाय मा गाबनायानो हेंजें हेंजाङानो लाजियाहाय बिदिबाथाय आङो भिडिअखौ खालामबायो ओमफ्राय भिडिअ खालामनायाबो आंहा बे केमेराजोंसो लायोना आङो जादोंना जायाखै एखमबा माने अन खालामालानो रायज्लायफ्लांबाय थायो आरोना जा रागा जोंथारो आंहा बिदि जाबाथाय आंहा इन्टारेस्टआनो माने इन्टारेस्ट सिगाङाव जि इन्टारेस्ट लाना रायज्लायनोसै ओमफ्राय बिदि रायज्लायफिननांगौ जायाना उनावहाय आरो खालामफिनबावोबा ओंखायनो एखमबा मा जायो आङो बे केमेराजोंसो लायोना ओमफ्राय आङो फ्रन्ट केमेराजों लानो बायो आरोना फ्रन्ट केमेराजों मानो लानो बायो होननानै बुङोब्ला माने माबा जायो मा होनो होनना बुंनांगौ बेखौहाय माने फिल्टार माने गुफुर नुयोना आं बायो आरोना बेखौहाय ओंखायनो आङो बे केमेराजोंसो भिडिअफोरखौ लायो ओमफ्राय बिदियावनो बे केमेराजों लानायावनो आंना मालाबा नै सासे लोगो मोनदों जा ब्लग खालामनायाव जा मिनिलांदों आंखौहाय आंनि कलिग आरोना बेयावबो थांगासिनो ए सिखिरि ब्रेन्डनि ना दख'ना नै आब'नाव जोमग्रा लांफैफिनलायबाय मोजां मोननानै ए बिदियाहाय आलदा आलदा बे आब'नि दखानाव आङो टट' गाखोनानैबाबो गोजानबाबो थाङो आरो ओमफ्राय बे आब'आ माने मोजाङै देखायो मोजाङै रायज्लायो ओमफ्राय लाबाबो लायाबाबो माने देखायना होयो मा दं मा गैया बेफोरखौहाय बेखायनो आङो मोजां मोनो आब'नाव थांनो ओमफ्राय दस्राफोरावहाय दखान गिदिर गिदिरफोरावहाय माने खायसे मावग्राफ्रानो मा खालामो माने एटिटिउड देखायो आरोना लागोन ना लाया बायदि बेबायदि फाव खालामो ओमफ्राय जिखुनु हानबानो माने लाजानो लुगैनाय बेबायदि टाइपनि माने फसायबाबो फसायाबाबो लाथारनांगौ बेबायदि टाइपनि खालामो आरोना माने खननो बानाय मानाय स्टाइलनि बेखायनो आङो बांद्राय बिदि एटिटिउड देखायनायफ्रावहाय माने बोरैबा उसुबिदा मोननानै थांनो बायो आरोना माने जेखि देखाया लाथारनांगौ बेबायदि स्टाइलनि खालामो नालाय बेखौबो नै आब'आहाय बे दख'नाफोरखौबो माने आंनो देखायदों आं दख'ना लानो होननानै थांखायाखै ओरैनो आङो जोमग्रा लानो होननानैसो थांखादों ओमफ्राय बेयो गोदान माबा सिखिरि ब्रेन्डनि फैनाय होननानै देखायदों आरोना बे आब'आहाय नै बे बाजार गिदिर थांग्राया बै बाजार गिदिर थांग्रानि खाथियावनो आरोना बियो दखानाहाय नैबे आगोल माबा मा होनो माबानि हाग्रामानि शपिं मलमोन ना बियो बेनि अपोजिटावनो बे आब'नि दखानाहाय
गिरि ब्रेन्डनिनो जि अन्थाव कालारफोरा गामिनि दानाय दख'नाबो दंना आब'? ओरैजोंहाय नै दा आङो दैलि मार्केटावनो नै बेयावनो दाख्लि ब्लाउस लांनाय दंमोन नालाय बेखौ सोलायफिननांगौ दङ ओमफ्राय दा लांसै अखा हागुलायबायसोहाय नै दहाय अखा हायाखैमोन आं फैबाथ' दा अखा हानानै दिगदार जाबाय जिनिस लानायजों मानायजोंहाय ओमफ्राय बेखौ सोलायनानै लानोसै नै हाखु दाखु जाथारो जै आयौ अखा खोरोमलायबावदोंसो भाद्र मासनि अखा खोरोमलायबाय नै ओमफ्रायहाय टाइमा एकदमबारे हास्लाबाथार मिलायहोनोनो नै सोलायनांगौ दखानानो दाना बन्द' सोलाय नै बैनोमोन नैबेनोमोन माबा हनै बे मोनसे दखानावहाय ब्लाउस लायबावनांगौसो आङो एसे आखान्थि गोलाव दामानि आखान्थि गोलाव गानगासिनो ना आङो ब्लाउसखौहाय सुंख्रबनायनो ओमफ्राय गल गलासो लांदोंमोन आङो दाख्लैफोर ओमफ्राय दाना गाननो सुखुवासै नै बेयावनो आखान्थि गोलाव ब्लाउस लांदोंमोन आङो नै बेबायदि आखान्थि गोलाव ओमफ्रायहाय नै सुंख्रबनाय ब्लाउस गानदावनानै माने दस्राखौ गाननो सुखुला आरोना आङो ओंखायनो जा दङ बे आखान्थि गोलावखौनो गानलाबाय थायो आङो ओमफ्राय सुंख्रबनायखौ दा सुंख्रबनाय ब्लाउसानो जेरावबो दखानाव गैला बे माइ गायनायावल' गानोमोन जाहैदों माइ गायनायावल' बायोमोन जाहैदों मानसिफ्रा माइ गायनाय समावल' ओमफ्राय दाख्लि दुरान काप जादोंना बेयावबो बायनानै लांजोब्बायनो जाखिनि दङ ओमफ्रायहाय ज'नो खेबसेयैनो बुरजानो दाना गैला आरोना मोनला ओमफ्राय बे दखानावल' नै आं जा लांफैदों बे दखानावल' दंसैमोन आरोना दाख्लैफोर आं लांखाजोब्बाय माखासे ओमफ्राय गांनै गांथामसो दंबावोमोन खोमा ओमफ्राय दा दंना गैलासोथाय बेखौ नागिरबावदों आङो माने गानदावनानै गाननो सुखुवाखै आङो मोनसे दखानाव दाख्लैफोर जा बुरजा लानानै थांबाय माबाखौ गल गला बे सुंखोबैखौहाय ओमफ्राय दाना लानानै थांनानैहाय नै दाना नै बिदिखौ गानदावनानै दाना गाननो सुखुवासै आरोना सुंखोबनायाव गानदावनानैहाय लुज बोरैबा गलांनायसो मोनग्रा जाबाय दाना एसे दंना गैया गैलानो ओरैजों बेयाव दहाय मोनासै नालाय बे दखानावहाय ओमफ्राय नागिरबावदोंमोन आं आलदा दखानावहाय गैया दखानफ्रानो बन्द'सो जालाजोबनाय जायगा दाबसेयाव हाबबाथाय माने गोबाव जाखायो ओमफ्राय नै बिदि गोबाव जानायखायनो आङो जिनिसफोरखौनो माने नागिरनो बासै आरोना गैया माला सहैबावगोन दा आयौहाय मा फ्रि होनगासिनोथाय गोजौआवहाय आयौ माबा फ्रि होनलागासिनो दे मन्दिरबो दं नै आंना बेयाव फैबाथाय नैबे मादैनि दखानावहाय मादै दङ लांसैलाय नै बे मादैनाव फैबाथाय आंना पनिर फिथाइ लांखानांगौखा आरोना पनिर फिथाइखौ जि जानो मोजां मोनो आङो ओमफ्राय लांबाय थायो आं मादैनावहाय फैबाथाय लांसैलाय नै दङ नै माबासो अखा हानायखाय खोबनानै दोनजोब्बाय बुरजा दंथारो नामा मादै ए दे फवासे गारदोंहाय नै फवासे नै लोगोफोर आङो दहाय पनिर फिथाइ लाखांनाय लोगो लोगो माने सेरफांगुरिनि गारि मोननानै गाखोबोबाय आरोना डाइरेक्टनो आङो सानदोंमोन कुसुगावनि गारि गाखोनो ना मानि गारि गाखोनो खिन्थु सेरफांगुरिनि गारि गाखोनाय लोगो लोगो नै गाखोफैबाय आङो सफैबाय आङो दा पनिर फिथाइखौ ओरै नाफुनानैहाय जाबा गोथावसिन मोनो आरोना आंबो मिथियामोन खेबसे कमेन्टआवहाय सोरबाया आंनि पनिर फिथाइ बे होनायावहाय बेखौ खिन्थाहरदों नालाय बेनि थाखाय थेंक इउ स' माच आं मिथिबाय आरोना दा ओमफ्राय खालामनानै जाबा गोथाव मोनमारो बिदि होनलायनानै ओरै नै बासनिफ्राय ओंखारबाय आङो गामिनि लामायाव दङ नै बेयावहाय ओमफ्राय बाबा लांफैनो नागिरदों आरोना दा लांफैसिगोन बे ओंखाम उखैबाय जा खर' सादों आंना जि बोरैबा मोनजोब्बाय आङो माबा एकदम थांनानै दुगैनानै एकदम जाग्रोथारसै आङो माला फैसै गारि लानानै लांफैबाय नै बाबाया सफैबाय दा ओरैबायदि हाखु दाखु जाखांबाय दुगैखां आरिखां सफैनाय लोगो लोगो दुगैखां आरिखां हाखु दाखुनो जाखांबाय आरोना जाखांनाय लोगो लोगो नै आंनि खाना जासिगोनलाय दहाय सानसेथ' ज'आ लाखाबाय दा आंनि खाना जासिगोन दे आरोना दा नुयोब्ला बेनि रिएक्सना माबायदि जायो र' देखायगोन आङो नोंथांमोनजोंबो
माने गाबहां माहां मिनिहां माहां एखमबाथ' गाबलाबायो एखमबा मिनिलाबायो खुसियानो दा नायनोसै आरोना दिनैबा माबायदि जायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय ओरैबायदि थाब जानांगौ माने 5 मिनिट्सआव जाखांनांगौ आरोना माने बांद्राय गोबाव खालामजाया बेखौ नोंथांमोना सोंहरो आंखौ माने एफा गोबाव माने थाब जानो नाङा होनना बुङो आंना ओरैबायदि स्पिडआव जाखाबाय दा जानायानो ओमफ्राय खिन्थु आङो एखमबा मुकबां होनायावहाय एसे स्पिडआव खालामना होसिनो आरोना आरो आंनि जानायानो ओरैनो स्पिडखा आरो एसे थाबसिन खालामना होबावो आङो ओरैनो आंजों जानायावहाय माने ओरैबायदि थाब जाखांखायो आङो हास्लाबखाया आरोना रावबो दा बेफोर हाखु दाखुनि थाखायनो थाब जानाय जायो आरोना हाखु दाखुनि थाखायनो आं ओरैनोबाबो थाब जाखायो आरो दा नै फिसाज्लानि थाखाय आरो रासिन स्पिडसिन जाबावबायसो आङो जानायाहाय मानसिया फैसिगोन ओमफ्राय मानसिखौ मा लांथियासो नुहुरबाय आङो र' नायनोसै आङो मानो लांथिया जानानै फैदोंथाय फैगासिनो नै नायदो मानसिया नुसिगोन दे आंखौ फैद' खाथियाव नै आया मानो नुफ्लाबायखो जगनो अभार एक्साइटेड जालाबायलाय बेहा माथो लांथिया जाखो ओइ गाइखेर लोंनाया गाइखेर नांदों ओइ फैदो औ मामिखौ मोनबाय लांथियासो जाखो मानो औ मामि फैबाय होनदो मामियाव फै थाङामोन खिथालाय ए हौवा औ एबि औ हौवा एबि औ हौवा एबि होनो औ एबि औ एबि बाय बाय नुदो दे बाय बाय होनदो दे बेयावहाय दे केमेरायाव बाय बाय होनदो दे बाय बाय होनदो आखाइया बाय बाय होननांगौ आइया गाव माबा मिउट खालामबाय थाबाय जगनो औ थौ दे जग होनदो दे आथिं हेबलाय आथिं फिसासा आथिं हेबथिनबा हेबलाय नै मिनिदोंसो थ' बेलारोम जालायबाय सानबो गैला माबो गैला बिदिबाथाय केमेराया फुदलुनलुन नुयो बायो आङो बिदि फुदलुनलुन नुबाथाय एकदम न'आव सफैनानैहाय दुगैस्रां लोबस्रां हाखु दाखु जानानैहाय नै बेखौ दसे फुथुबाय माबाय दा भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनो सानबाय आङो ओमफ्रायहाय भिडिअखौ एन्ड खालामनायनि सिगां माने नोंथांमोनजोंहाय आङो मोनसे कुइसन फैदों नालाय बेखौ आङो बुंनो सानदों आरोना जे नुबाय नै ओमफ्राय लोगोफोर कुइसना जाहैबाय मा होननानै सोंदोंमोन जे फिसाज्लाखौ नायनानैहाय गुमैखौ गोसोखाङोना गोसोखाङा होननानै सोंदों आरोना ओमफ्राय दा बेखौ नायनानैहाय मानसिफ्रा जायफोर नुबाय बिफाखौहाय ओमफ्रायहाय बुंखागोन आरोना जेरावखिसो गासिबो मोखां खुगा माने मोखां खुगा आखाइ आथिं गासिबोआनो माने एखेखौनो होनजायो बांसिनानो एखेजोब आरोना दा बेखौ नायबाथ' गोसोखांजाथावखा ओमफ्राय ओरैनोबाबो माने बेथ' माने बावजानाय मोनसे पार्ट नंखाला जाहैबाय नालाय लाइफ टाइम मेम'रिखासै बियो बेनो आरोना जे मा होनबावनो जायखिजाया माने गोसोखाङोब्ला मोनसे कुइसनसो बिदिसो गोसोआव फैयो आरोना सानोसो माने मारै हाखो बिदिसो आरोना होमबा लोगोफोर बेनोसै बे नायबाबो नायाब्लाबो बेखौहाय माने बे बावजानाय मोनसे पार्ट नंखाला बियो गोसोखांजाथाव जेब्लायबोनि थाखाय लाइफ टाइम मेम'रि जानानै थाखाबाय बियो होमबा जोबला आरोना माने बेयो माने बावजानाय नंला आरोना ओमफ्राय जायखिजाया बेनोसै लोगोफोर होमबा बे भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामसै होमबा आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय थेंक इउ फर वाचिं